बयनिसिमबो साबायखर थाबाय बेहाय दिनै प्रथम माने बिमा लोक्षि फुजानि फुजा दिनैनिफ्राय आरम्भ जाबाय बेहाय बे जायगाया जाबाय बिजनि नोगोरनि गेजेरावनो थानाय बिमा लोक्षि मन्दिरा दङ बेहाय आरो बेहायनो गोदो बिजितनारायण राजा बे राजायानो बेहाय लोक्षि फुजाखौ होजेनदोंमोन होननानै जोङो बयबो मिथिगौ आरो बेखौ सारा आसामनि मानसिफ्रा मिथिगौ राजानि आमलनिफ्रायनो बेहाय लोक्षि फुजा सोलिदों आरो बे फुजाया सोलियै सोलियै समायाव परिबर्तननि गेजेरजों मानसिफ्रा बेहाय फुजाजों लोगोसे मेलाबो खालामनाय जाबाय आरो बे मेलाया फैयै फैयै सारा आसामावनो बयनिख्रुइबो देरसिन लोक्षि फुजानि मोनसे मेला जानानै थाङो बेहाय बिजनियाव आरो मोनसे समाव 1 मास जानाय दङ 20 दिन 25 दिन मेला जानानै थांदों आरो दिनैबो हयथ' देग्लायबो 12 दिन बेहाय 12 दिन मेला फुजाजों लोगोसे मेला सोलिगोन आरो बेहाय बयबो रंजानाय मोनदों खारन थांनाय 2 बोसोराव बोसोरनै सिगाङाव कर'नानि थाखाय बेहाय मेलानि खुनु परिबेस जायाखैमोन आरो बोथोरफ्रा मोजां नङैखाय थांनाय बोसोरनिया मेला जायाखै आरो देग्लाय गोसो होसारनानै मानसिफ्रा जेरैबायदि फुरथि जादों एसे सिगाङाव दुर्गा फुजा थांबाय दुर्गा फुजायावबो बिसेस करे बिजनि हिसाबै बेहाय मोनसे मोजां परिबेसनि गेजेरजोंनो रायजोफ्राबो दायित्व लादों रायजोफ्रानो खुंदों आरो रायजोफ्रानो जोथोन लानानै प्रशासननि जोहै थांनाय दुर्गा फुजाखौबो सानब्रै बिराद मोजाङै बारग'होदों आरो दाबो दिनैनिफ्राय दिनै बिमा लोक्षिनि फुजा जानो थांगासिनो दङ बेहाय रायजोफ्रा मोनसे गोसोआव थिग खालामदों एबार फुजाखौ मोजाङैनो होनायजों लोगोसे बे मेलायावबो बयबो मोनसे गोसो गोजोननाय गोजोनथावथाव मोनसे मेला जागोन आरो बे मेलायाव बयबो आङो बिसास दङ आंहा मोनसे बिसास दङ बिजनि ओनसोलाव सहजैनो सरलैनो मानसिफ्रा एसे सिनसियारलि फुजा मेलाखौ नायो आरो फालियो आरो बे सिनसियारलि खामानि मावनायनि थाखाय जोंनि बिजनियाव एसेबां माने मुगैथाव खामानिबो जाफेरनाय बेबायदि नोजोर जोंनाव गैया जायनि थाखाय थांनाय दुर्गा फुजायाबो बिराद मोजाङैनो थांदों बेनिखायनो आङो भगबानाव आरो आरज गाबदों आरो फैगौ समाव दिनैनि बे अन्तत' बे 12 दिनाव जाहाथे गाज्रि जाथाय बेयाव जाया आरो बेखौ बयबो जोंनि रायजोफ्रा नोजोर लाखिगोन आरो नोजोर लाखिनायाबो मोजां बे प्रशासन दं नंगौ थिगानो दङ प्रशासना जथेस्थ' बेहाय रायजोफोरखौ मोजां जोथोन लानाय आरो गाइड खालामनाया बेयाव दङ थागोन खिन्थु बिनि गेजेराव गाज्रि जाथायफ्रा जोंनि रायजोफोरनि सायावबो सोनारनानै थायो जोंनि रायजोफोरनावबो सोनारगोन बेनिखायनो आङो बिजनि टाउन नोगोरनि सासे बिबानगिरि चेयारमेन हिसाबै आङो खावलायनाय थाबाय आरो बेहाय बयबो हजाग जानांगौ आरो कनसियासलि बयबो जाहाथे गावनि खामानिखौ बयबो मावो आरो गावनि बिसासजों गुबुनखौबो फोथायनानै जाहाथे मोजाङै बारग'होलाङो आं बेनि थाखाय बयखौबो मदद बिदों आरो साबायखर जासिदों दा ओंखायनो जोबनायाव खावलायगोन बिमा लोक्षिया जाहाथे बयखौबो आशीर्बाद हरो रायजोफ्रा जेरै आशीर्बाद बिदों बे आशीर्बादखौ जाहाथे बिमा लोक्षिया बयनिसिमबो बोर सारस्रि हरो बिनि मिजिंखौ आङो दोनबाय आरो बेखौ लानानैनो आङो फैगौ बे समाव जाहाथे गाज्रि खुनु जाथाय जाया बिनि थाखाय आङो भगबाननि सायाव भगबाननि खाथियाव आरज गाबनानै आंनि फंनैसो बाथ्राखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय।